साबजेक्टआव अरेल दंमोनलै नोंना मा साबजेक्टआव मा साबजेक्ट मोनलाय खाम ना खामनि बाहागो ना बि ग्रुपनि दायो नों बुं दे जा खामखौ नायनानै गासै मोन 9 बाहागोआव राननानै मोनगोन दै दा बे मोन 9 बाहागोआव राननानै मोननायनिनो मोनथाम बाहागोनि मुंखौ मोनथाम बा मोननै बाहागोनि मुंखौ दायो बुं आगसिथिंजाय मा मा सोदोब फैगोन नाय आगसिथिंजाय गोमोनथोब ना दायो नैथि कुइसनाव बुं नोङो मोननै क्लोज आरो मोनसे ओपन जायखिजाया सोदोब रिंसारथि बुंनाय मोननैया क्लोज आरो मोनसेया ओपन डाब बे क्लोज ना आरो मोनसे ओपन सेव आरो दायो बुं नोङो खामनि खामा जेब्लायबो बबेथिं गिदिर मोखां जायो खामा जेब्लायबो बबेथिं गिदिर मोखां जायो दायो नेक्स्ट कुइसनाव बुं नों सोदोबखौ माजों माजों मोननो हायो जों लोम दाजाब दौ ना लोम दाजाब दौ गोमा बबेथिंजायनि आरो दौआ बबेथिंजायनि बबे मोखांथिंजायनि आरो गोमा बबे मोखांथिंजायनि दौआ दायो नोङो बैसागुनि जायखिजाया मोनसे ताल बा मोननै ताल बुं ओमफ्राय बाथौ थारनायनिखौ बुंखादो बेयाव सोलोंबाय थानाया दायो लास्ट कुइसन डाइरेक्ट कुइसन 2 नम्बर मोननै अपसन दङ ना दायो बुं नोङो आरजनि तालखौ बुंलाय आदाय जादों जायाखै आरजनि बेयाव सोलोंबाय थानाया बेयाव लास्ट बेखौनो सोलोंदों ना नोंसोर दे हायो बावबाय गैला होनबा ना मोननैसो जाबायमोन नामा सोंनाया लास्टनिया लास्ट कुइसन दंबायो मोनसे जायखिजाया खामनि रिंसारथि मोननै बा मोनथाम बुंलाय बेलेग बेलेग जायखिजाया खामनि रिंसारथि मोननै बा मोनथाम बेलेग खामनि जायखिजाया मोनथाम बाहागोनि मुं बुं दौवान हिन्जाव आरो पाताल बिनिनो जायखिजाया
प्रेक्टिकेलि मोनसे बा मोननै दिन्थिलाय फोरमान दिन्थिलाय बबे बबेखौ बुङो दौवाना माखौ बुङो बेनिफ्राय फिनजाब दायो नोङो बुङो खामनि जा रिंसारथि फारि ना बियो गासै मोनबेसे जायोमोन आरो मा मा बेखौ बुं दा बिनि गेजेरावनो फिसा मोखांसिम थानाय सोदोबा मा मा मोनलाय आरो गिदिर मोखांसिम थानाया बेखौ माजों माजों दाजाबना मोननो हायो दाजाबदों ना साजों दाबजों क्ल'ज ना अपेन सायाबो क्ल'ज दायाबो क्ल'ज ना मा बुंदों दा मा खोनाग्रा मिनिगोन गामिनानै सिबसाना दायो बुं गाहाय गेलेथाय मेन एक्सारसाइज जों फार्स्ट रिंसारथि फारि बुंनो मोनदोंमोन ना बेखौ बुंनो हायो बेखौनो आरो खेबनै बुंलाय नेक्स्ट बुंबाव बैसागुनि थाल जायखिजाया मोनसे बुं दायो सा सोदोबखौ जों जेब्लायबो माथिं सोमजिहोनो हायोमोन आगदाथिं आरो बेखौ मा रोखोमै आसिखौ लानांगौमोन आसिखौ जेब्लायबो खेवसारना लानानै गोरायै हमथानानै क्ल'ज खालामनांगौ ना बा गोरा हमथाबना लानांगौ आरो ना अब्लानो जों सा सोदोबखौ मोननो हायोमोन ना एकदम दायो बुंबावदो नोङो आर'जनि थालफोरखौ बुंलाय दायो खेबसे बुंबावलाय नोङो फिनजाब एबा रुगुं फिनजाब एबा रुगुं माखौ बुङोमोनलाय बबे जरनिखौ बुङोमोन फिनजाब एबा रुगुं दायो लास्ट डाइरेक्ट कुइसन सोंबावनोसै मा मोनसे बाहागोआ खामनि मा मोनसे बाहागोआ गासिबो खामावनो थायो एकदम नोंथांना हासिगोन